आं दिनै पतंजलि माबायाव फैदों कुमारी खाथायाव माने मोनसे जोङो मेडिसिन प्लेन लांनो फैदों आरो ओमफ्राय बे मेडिसिन प्लेना मा आं नोंथांमोननो दिन्थिगोन बियो केन्सारनि थाखाय मोजां नोंथांमोननि थाखायबो खामानियाव फैनो हागौ नोंथांमोनहा एसे नायनानै ला आरो सोरबाफोर जुदि सोरहाबाफोर गोनां जायोब्ला बेवहाय लांफैनो हागोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन मुलि बिफांखौ दसे उनाव बाय बाय लोगोफोर नैबेनो केन्सार पेसेन्टफोरनो जाहोनांगौनो आं नोंथांमोननो खिथानो बेखौ साबा स्नेक होननानै बुङोनो बे पतंजलि गार्डेनाव दं लोगोफोर इतो आमी प्लास्टिकते गुसाय बेलाय रुब लागबो जोंहाबो लांसै खोमाहाय फांसे बेनो साबा स्नेक केन्सार पेसेन्टफोरनि थाखाय बियो मेडिसिन खामानि होयो लोगोफोर देनानै लोंनांगौनो बिनि बिलाइखौ नोंथांमोननि थाखायबो खामानियाव फैनो हागौ